दिनैनि बे गोजोन एनडिबिखौ बरायनाय सानाव नुजाफैनो हानाय बा बेखौ प्रग्रामखौ दैदेनलांबाय थानाय आफादगिरि बिथां लोगोसे बेयाव नुजाफैनो हानाय बे जायगानिनो MCLA बिथां एक्स MLA बिथां एक्स EM बिथां आरो सेंट्रेल PPF निफ्राय नुजाफैनाय सोद्रोमा नोंथांमोन डिस्ट्रिक्टनिफ्राय ब्लकनिफ्राय प्राइमारिनिफ्राय गासैबो नुजाफैनाय नोंथांमोन आरो गुबुन गुबुन हानजाफोर जायखौ बेवहाय मुंख'नायबो जायाखै जानो हागौ दङ जेरैहाय एबसु बा आरो दस्रा अर्गानाइजेशनफोर बे जायगानि मेलेमजिबि नोंथांमोन आरो बेयाव बयनिख्रुइ एनडिबिखौ 2008 नि उनाव आरोबाव 10 आव मोनसे आरोबाव स्प्लिट हानजा थांखि बिथांखि मिलायलाय सोरबाया होनबाय गस्त्रजों बुंबाय थांखिनि गेजेरजों जोङो रायजो राजानि मोनसे गोजोन खौरां लाबोगोन होननानै फोथायलायनायनि डिफारेन्सेसआव आइडियोलजिस डिफारेन्सेसआव आरोबाव एनडिपिआ मोननै हानजा जाबाय। बेनि उनाव फैबाय गावजों गाव नारा नाथा गावजों गाव समाजाव बहुद बेले बेजे गोबां बेले बेजे सोमजिबाय। बेनि उनाव आरोबाव जिसुआव फैबावबाय जिसुआ आरो डिक्लेयार खालामखांनायनि उनाव 2012 नि उनाव आरोबाव एनडिपिआ मोननै फेक्सनाव जाबाय फैयै गासैजों मोनथाम फेक्सन जाबाय। बेयो जाबाय एनडिपिनि शर्ट हिस्ट्रि बेनो जाबाय जोंनि मोनसे गोसोम जारिमिन जाय जारिमिनखौ नोंथांमोना दिनै सोरबाया मुगैनोबो हागौ सोरबाया गोसोखाङोब्ला बेखौहाय मेसेज हरबाय जों माखासे अभारग्राउन्ड अर्गानाइजेशनफोरखौ जों सावरायहरबाय बर'नि जेंनाखौ इन्डियान सरकारा सुफुंमारनो गोसो दङना गैया बेबायदि जों टेलिफननि जगाजगजों बा वाट्सएपनि मेसेजफोरजों जोङो इन्डियान हम मिनिस्ट्रिजों जों लोब्बा दङमोन। 1.5 बोसोरनि उनाव जोंनि गेजेराव इन्डियान सरकारनि गेजेराव माखासे कन्डिशन जि कन्डिशनखौ लानानै जोङो दिनैहाय सुफुंनो हायै बायदि जेंना जानानै दं। जों बुंबोबाय थादोंमोन इन्डियान सरकारखौ जे जोंनि जेंनाखौ जुदि सुफुंथारनो गोसोब्ला सुफुंथारोब्ला जुदि जाफुंहोथारोब्ला इन्डियान सरकारा जुदि प्रमिस जुदि जोंनो एसुरेन्स होथारोब्ला NDBSआबो फैनानै गोजोननि सावरायनायाव बाहागो लानायाव जेबो आपत्ति थानाय नङा बिदि होननानै जों बुंहरबाय। बे समाव इन्डियान सरकारा 2014 निफ्राय बुंबोदोंमोन जोंखौ डोर इज क्लोज जायफोरा सिलाइ लानानै सोमावसारो बे सिलाइ लानानै सोमावसारनाय हानजाजों खुनु प्रकारे सावरायनाय जानाय नङा बिसोरखौ फोजोबनांगौ बिसोरखौ बुखुनानै हरनांगौ बेबायदि खोथा बाहायबाय थादोंमोन। अब्लाबो जों बुंहरनाय लगे लगे इन्डिया हम मिनिस्ट्रिनिफ्राय बुंबाय जे BJP गभर्नमेन्टआ जेब्ला आं प्रप'जाल हरो जोंनि प्रप'जालखौ जोंनि सिम्पाथाइजार जोंखौ हेफाजाब होग्रा मानसिया जेब्ला लानानै थाङो बे समाव बिसोरो ग्रिन सिगनेल होबाय इट इज वाइलेन्ट बिराद मोजां NDBSआ जुदि बायरानिफ्राय फैनानै गोजोन सावरायनायावहाय बर'नि जेंनाखौ सुफुंनायाव जुदि मदद होयोब्ला आरो दफाफोरा ओरै जुदि बेखौ जुदि जाफुंहोनायाव मदद होयोब्ला जों वेलकाम जोंनि दरा खुला बेवहाय जोंनि दरा बन्द जानाय नङा फै सावरायफै बर'नि समस्याखौ फोजोबफै नै बेबायदि होननायाव जों गोबां सावरायनायनि गेजेरजों जों माखासे कन्डिशनखौ हरदों। बे कन्डिशना जाहैबाय जोङो फैनानै जोंनि समाजाव जोङो मोजाङै मान सन्मानै जों थांनानै थानो गोसो मानसि हिसाबै जोङो समाजजों गोरोबनानै समाजनि खामानि मावनानै जोंनि गथ'फ्रा मावफिननो गोसो बिसोरनि थांनानै थानायनि माखासे सुबिदाखौ होफिननांगोन बेबायदि बुंनायाव बे नाम्बाराबो अके जागोन बे बाथ्राखौ बुंबाय। गोबां जोंनि जोहोलावफोरा 1986 निफ्राय लानानै जोंनि बे सोमावसारनायाव गोबां जिउ गोमालांबाय
जों बिसोरखौ नायफिननांगोन जोंनो एथ' एमाउन्टनि जोंनो एथ' नांगोन बेफोरो स्वाभाबिक बेखौ जोङो गासैबो माबा दाफुंनाय समाव जों बेखौहाय मावफुंखायो नैबे बाथ्राखौ बिसोरो होबाय गासैखौबो जेब्ला जों फरायखाबाय जायफोरा रिलिफ जादों जायफोरा सोमजादों सोरबाया जुजादों सोरबा पुलिसजों जाबाय सोरबा आथिं लेंना जाबाय सोरबा खाना जाबाय सोरबा बिखुंजों सिलायनि जाफोरा बुंनानै दाब दङ बिथांमोनाबो हारिनि थाखाय देरसिन कन्ट्रिबिउसन होबाय जोंजों समान समान बिथांमोनासो बांसिनै खस्थ' मोनबाय रायजो राजायासो बांसिनै खस्थ' मोनबाय बेनि थाखायनो नोंथांमोनखौ जोबोद बाख्नायनाय थाबाय आरो नोंथांमोनजों गिबिबो आं सावरायनो मोनाखै दिनैनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बाख्नायनो गोसो नोंथांमोना जोंखौ जोबोद मदद खालामदों बेसिकेलि जेब्ला बिदायनि सावरायो माइनावसोनि खोथाल' ओंखारो माइनावसोनिल' खोथा ओंखारो जानांगौ बे जायगाथिं बिथाङा गोबां बेरायदों आरो बिथांनि जोबोद माबा दङ नोंथांमोननि कन्ट्रिबिउसन जोबथानायाव आं बेखौनो आरो बुंबावनो सानदों जोंनि गथ'फ्रा बे जायगायाव गोबां बेरायदों नङाब्लाबो बेखौहाय नोंथांमोना मिथिजागोन बे बेरायनाय समाव बे मुभमेन्टनि समाव जोंनि गथ'फ्रा गावनि साननायजों सोरबाया सोरखौबा बुखुनांबाय सोरखौबा लाजि फोनांबाय सोरखौबा निन्दा खालामबाय सोरखौबा मिसा मिथि ओरैनो गारिफोरजों हाद्रिफोर खुग्लुं होनानै मेगनफ्राव माबा खालामबाय सोरबा गावबुराखौ सिगिबाय सोरबा माबा मोनसे बबेबा एक्सुनि मानसिफोरखौ सिगिबाय सोरबा माबेबा मोनसे बिपिएफनि पार्टिखौ सिगिबाय सोरखौबा मिनि होबाय सोरखौबा लामायाव बेंथानानै सिगिनानै माबा मोनसे खालामलांबाय माखासे जाथावै जाथायफ्रा जांख्रिथायनि बेलायाव जायो जि बुस्थुखौ आं हास्थायाखैमोन जि बुस्थुखौ आं लुबैयाखैमोन नै बेफोर बुस्थुफ्रा जानानैबो थाङो जांख्रिथायनि बियो नियम मोनफ्रोमबो जांख्रिथायाव मोजां गाज्रिया थायो बेखौहाय गेजेरजों गेजेरनि जानानै बेखौहाय गोबानानै लानानै थांनांगौ जायो बेनिखायनो जोंनि लामायावबो निस्सय बेयो जादों आं नुवाखै माब्लाबा आं खोनादों पाब्लिक कमप्लेन आंनाव थाङो निस्सय नंगौ नोंथांमोना जोंनि सोरबा जोहोलावफोरनि मिसबिहेभ गाज्रि आखल आखु खालामनायाव नोंथांमोना जोंखौ भुल बुजिनानैबो थानो हागौ दिनै एकर्ड जाबाय दिनैहाय गोजोननि परिबेश फैबाय बे गोजोननि समाव जोंनि गथ'फ्रा नोंथांमोनजों समाजाव गोजोनै गोरोबनानै थानो लुबैयो बेनिखायनो जोबथानायाव जोंनि गथ'फोरनि जानानै आं नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय जों ज'यै मावलांगोन गोजोन्थों।